BTCनि सिब हाग्रामा महिलारिनि गेदेर मावबिथांखि क'क्राझाराव मख'जाथाव मावबिथांखिनि थाखाय दाब दाब जायगायाव अन्थाइ खाम्फा गायसंदों। गोबाव समनिफ्रायनो नाजाबोबाय थानाय एजुकेशन बिलआ जाफुंनायनि लामायाव। गिबियाव दतमायाव फुटबल स्टेडियामनि गेलारि बानायनो थाखाय 15 कौटि, कालुगामियाव टेक्सटाइलनि प्रडाक्शन एन्ड मार्केटिं सेन्टारनि थाखाय 24 कौटि रांनि मावथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसङो। KDSAआव फुटबल स्टेडियाम लुफुंनो थाखाय 20 कौटि रांनि मावथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसङो। डक्टर भुपेन हाजरिकानि अडिटोरियाम लुफुंनो थाखाय 30 कौटि रांनि मावथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसङो। लोगोसे BTCनि सिब हाग्रामा महिलारिया बुङो दि 30 कौटि रांनिनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव आरो 30 कौटि रांनिनो काजलगावआव जोहोलाव प्रेमसिंह ब्रह्मनि मुङै आरोबाव 30 कौटि रांनिनो उदालगुरियाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मुङाव अडिटोरियाम लुफुंनो थाखाय फैबाय थानाय समाव मावथांखिखौ जागायगोन होनना बुंथियो। गासै 120 कौटि रांनि BTC ओनसोलनि दाब दाब 4 जायगायाव गेदेमा सुबुंफोरनि मुङाव अडिटोरियाम लुफुंनाय जागोन होनना फोरमायो। दिनै फुङाव जालांनाय BTC एसेम्ब्लियाव गोबाव समनिफ्रायनो नाजाबोबाय थानाय एजुकेशन बिलनि सायाव सावरायलायो होननानै बुंथियो। लोगोसे गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एजुकेशन बिलनि सायाव BTC सोरखारानो गावनि सुबिदा बादि आरो गोनांथि बादि आयेन दानानै बे एजुकेशन बिलखौ मावफुंनायनि बिथोन होदों होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर बावो आरो गोजोननाय फोरमायो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया। लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुबुन जेंनाफोरखौबो सुस्रांनायाव हेफाजाब होगोन होननानै आसा खालामो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया। दिनै फुंनि 10टायाव जोंना बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि BTCनि एसेम्ब्लि सानसेनि हाबाफारि लानानै जादोंमोन। बे एसेम्ब्लियाव जोङो सिरियास जोंनि स्पेशल सेसन जितु जादों बेनि सिरियास माबाया जाहैबाय जोंना एडुकेशन बिल लाबोनाय। बे एडुकेशन बिलखौ जोङो बहुद बोसोरनिफ्रायनो सेस्था खालामबोदोंमोन, जों हायाखै। थांनाय BPF सरकारनि दिनावबो जोङो 15 बोसोराव जोङो सेस्था खालामदोंमोन, हायाखै, जाफुंसाराखैमोन। खिन्थु थांनाय 5 बोसोरावबो प्रमद बर'आ जेबो मावहाखायाखै, बेहाथ' जिर'खा, जेबो गैखाया। एबार जोङो BPF हान्जाया गोदान सरकार दानाय लोगो लोगो आसाम सरकारजों जों खोब सिरियास बे इस्युखौ लानानै रायज्लायदों। CMआ जोंनो बिथोन होदों जे नोंथांमोना मोजां मोनसे नोंसोर बोरै लुबैयो बेबायदि मोनसे आयेन बानायनानै पास खालामनानै लाबो, जों बेखौनो अके खालामगोन होननानै बुंदों। बे हिसाबै जोङो दिनै जोंनि गेजेराव रायलाय होनलाय बे बिलखौ जोङो बोरै इन्ट्रडिउस खालामनो, बोरै लांनो, सात्र सात्रिनि बा मास्टारफोरनि समस्या बा जिखुनु जाया LP स्कुलफ्रा आरम्भ खालामना आप टु 12 हायार सेकेन्डारि जुनियर कलेज 12सिम बेहाय बिराद समस्या दंमोन प्रभिन्सियेलाइज जायैयाव। दा बियो दिनै जोङो खालामनो हाबाय, जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जोङो बेखायनो BTC सरकारनि जानानै बा BTCनि रायजो जानानै CM बिथांखौ जोङो कंग्रेचुलेसन हरदों, धन्यबाद हरदों। आरो भबिष्यताव जोंनि गोबां माखासे समस्या दंबावो, बेफोराव जाहाथे हेल्प खालामो CMआ। दिनै अन्थाइ खाम्फायाथ' प्रथमाव आङो दतमा स्टेडियाम, फुटबल स्टेडियाम, बेवहाय स्टेडियामनि थाखाय 15 कौटि, गेलारि बानायनो थाखाय 15 कौटि थाखा सेंसन खालामग्रोबाय, बेखौ जोङो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेनि उनाव कालुगामियाव हेन्डलुम टेक्सटाइलनि प्रडाक्शन एन्ड मार्केटिं सेन्टार, बे हिसाबै 24 crore सामथिं दङ, बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनबाय। बेनि उनाव KDSAआव 20 कौटि थाखानि फुटबल स्टेडियाम जोङो जेसेबां हायो एसेबां बेजों मावग्रोगोन। उनाव जुदि प्रयजन जायोबा जोङो दतमानियावबो हरदेरगोन, क'क्राझारनियावबो हरदेरगोन। जायखिजाया बेजों आराम्भ खालामग्रोनो थाखाय जोङो बे फैसाखौ सेंसन खालामदों। बेनि उनाव लास्टआव डक्टर भुपेन हाजरिकानि अडिटोरियाम हल, बेखौ जोङो दिनै लास्ट 30 कौटि थाखानि जिथु प्रजेक्ट, बियो डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि नामाव जोङो अडिटोरियाम हल बानायगोन। एखे थाखाजोंनो जोङो बै पर्बत जरायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामाव बानायगोन। एखे फैसाजोंनो जोङो 30 कौटि थाखा बेवहायबो
माने जोहोलाव प्रेमसिं ब्रह्म काजलगावआव जागोन आरो अदालगुरियावबो 30 कोटि थाखानिनो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि अडिट'रियाम हल जागोन अर्थात 30 60 120 कोटिनि मोनब्रै BTC एरियायाव अडिट'रियाम हल जागोन मोजां